खुलुमबाय। दिनै सानसेयारि बड'सा खौरांलाइनि थुनलाइयारि आयदायाव फारियै बिश्वनाथनि सनिया बसुमतारीनि इन्टारनेटनि दौलें माला, क'क्राझारनि गलाब खुंगुर बसुमतारीनि गोरबोआव लाफानि अरगें, अदालगुरिनि निजोम बर'नि जारिमिन, बाक्सानि रैदोम बर'नि टेट्रिक्टिस खन्थाइ, आरो क'क्राझारनि बेलारोम बसुमतारीनि गोसोम जोमै खन्थाइया फोसावजादों। मिजिंथि बायदि सानसेयारि बड'सा खौरांलाइयाव इयुनावबो नोंथांमोना बेसेनगोनां लिरथिखौ दैथायहरबाय थागोन आरो सानसेयारि बड'सा खौरांलाइखौ अनसायलांबाय थागोन। गोजोन्थों।